खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी थारैनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ पर्बतजरा ओनसोलाव एबा पर्बतजरायाव हाबावगोना इउपिपिएल दोलोआ पर्बतजराखौ बिपिएफनिफ्राय दखल खालामनो एबा बिपिएफनिफ्राय उदां खालामनो जेराव बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा सानफ्रोमबो एबा सानफा एफा जगदान खालामगासिनो दं आरो इउपिपिएलनि गोबां भटार्स गोबां मददगिरिफोरा इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाहैदों जेराव मुनमुन ब्रह्मनि दैदेननाय बिपिएफ दोलो पर्बतजरा बिपिएफ दोलोआव गोबां माने जगदान जादों आरो बे समाव जाय बिथाङा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जगदान जाहैदों बिथाङा फोरमायदों इउपिपिएल सरकारनिफ्राय न' मोनदों नाथाय लेट्रिन मोनाखै बेखौ बुंदों बिपिएफनि एबा बिपिएफआव जगदान जायनाय सासे सोद्रोमाया आरो बिथाङा फोरमायदों जे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि आमोलाव बिथाङा न' मोननो हादों नाथाय लेट्रिन मोनाखै बे लेट्रिन मोनैनि थाखायनो बिथाङा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलो थामहिनबा मुनमुन बिथांनि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव जगदान जाहैगोन बेयाव मोनसे गिदिर सोंथि सिखांदोंदि थारैनो पर्बतजरा बियाबखौ इउपिपिएल राजखान्थि दोलोआ हामारगोन ना एबा हाबावगोन ना बिपिएफ दोलोनिफ्राय उदां खालामनानै दखल खालामनो बे मोनसे गेदेर सोंथि दानिया फैदो बिदिब्ला बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा जे इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ दोलोआव जगदान जादों बेखौ लानानै माबायदि फोरमायदों लोगोसे बिथां जाबायदि जोंनि डिसप्लेनि गेजेराव नोंथाङा नुनो मोन्दों बिथाङा जे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनिफ्राय न' गांसे मोननो हादों नाथाय बिथाङा लेट्रिन मोनैनि थाखाय बिपिएफ दोलोआव जगदान जानायनि बाथ्राखौ माबायदि सिमान जादों जों बिथांनिफ्राय आरो मुनमुन ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लानि पर्बतजरायाव जों बिपिएफ हिसाबै रायजो राजाफ्रा बयनिबो हेफाजाब आरो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनो अन्य दलनिफ्रायबो जोंनि दोलोआव जगदान खालामफैदों दिनै जोबोद मोजां खोथा खारन बिसोरो अनुभब खालामबाय बिथांमोनहा अनुभब खालामबाय जे बे 5 बोसोराव 2020निफ्राय दिनै 2025सिम प्रमद बर'नि जे सरकार बे सरकारा आइजोफोरखौ थगायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै उन्नतिनि खेथ्रआव जेबो पर्बतजरायाव हिसाबै जेबो मोनाखै न'खर साख्रि होगोननिफ्राय आरम्भ खालामनानै न'खर गंसेयाव मोनसेबो साख्रि होआखै जुबक समाजा कमप्लिटलि डिप्राइभ रायजो राजाया लामा दथा इत्यादि कमप्लिटलि डिप्राइभ आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होगोन होननानै कमप्लिटलि 5 बोसोराव डिप्राइभ अरुणोदय होगोन होननानै डिप्राइभ गतिके बे रायजो राजाफ्रा दिनै अनुभब खालामदों जे जोंखौ डिप्राइभ खालामदों आरो जोंनि बर'फोरनि जोंनि बिटिसिनि मोननांगौखौ अधिकारखौबो जुगान्तरनि थाखाय बे सरकारा डिप्राइभ खालामनायनि लामा खालामगासिनो दं खामानि मावगासिनो दं गतिके बे सरकारखौ जोगारनांगौ आरो हाग्रामा महिलारिखौ प्रतिष्ठा खालामफिननांगौ बे मिजिं थिनानै बयबो दिनै लोब जगदान खालामफैदों इउपिपिएलावथ' जोङो दंनायाव जोङो जेबो मोन्थाय मोनाखै दा जोङो ओंखायनो जोङो बिपिएफआव हाबदों नोंथांमोनहा जेबो मोनथाराखै जोङो माबाफोर सरकारनि अनसुंथाइबो सरकार मोननाया जों न' मोनसे मोनदों दा जोंहा लेफ्टिं मोननांगौ दंमोन बिपिएफनिफ्राय दा बेहायथ' जेबो मोनाखै लेफ्टिं मोननांगौखौबो हनै साबख'नानै बन्द' जानानै थाबाय मोनाखिसै बिसिडिसिआ दानना होबाय दा जेबो फायखानाबो गैया जेबो गैया जोंहा न'आ मोनसेल' मोननायल' बेल'नि दा ओंखायनो जोङो बिपिएफआव हाबनाय जाबाय जोङो बन दाननानै जाग्रा मानसि गरिब मानसि जों जेबो उफाय गैया हाग्रा बंग्रा थांनानै जोङो बन लायनोबो हाला मैगं लायनोबो हाला जों गथ' गथायफोरखौ बोरै फोथांबावनो बोरैहाय जों लेखाफोर फोरोंबावनो दा बिदिखायनो जोङो सरकारफोरखौ खावलायहरनानै जोङो बेहायनो माबानाय जाबाय आरोखि जाहाथे नोंसोरो खामानि मावनानै जानो हानाय बा जोङो फिसा फिसौफोरखौ फोरोंनो हानाय बेबायदि बन दानोबा नोंसोरबो बिराद उपद्रब खालायो दाननो हाया लायनो हाया बेफोरबायदि आरोखि साहा बागान गायनाय लबार गायनाय बा सोरनिबा जिख्लाबसे गय गायनाय बेफोरखौबो एरखुफैनो नागिरबाय बेफोरखौ एरखुथायबाथ' जों मा खालामनानै जाबावनो बेबायदि नोंथांमोना साहा बागानाव खामानि मावनानै जायो नामा जों साहा बागानाव खामानि मावनानै जाया जों बन दाननासो जायो